दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय समस्ति दाफिननाय बा समस्ति पुनर्गठन जे डिलिमिटेशननि बाथ्रा बेखौ लानानै जों स्पष्ट मत आरो थांनाय 31 माने जि जोंहा डिसेम्बर दंमोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों प्रेस मिट खालामनानै स्पष्टयै बुंदों आरो बे माने बिथिङाव जों कुनु कारनाव कम्प्रमाइज गैया। बाथ्राया जाहैबाय जे एसेम्ब्लि आरो लकसभा जे डिलिमिटेशननि बाथ्रा बिटिआरआव बे 6 शिड्युल जे काउन्सिल हिसाबै आर्टिकल 330 आरो आर्टिकल 332 उइदिन द काउन्सिल एन्ड आउटसाइड द काउन्सिल ट्राइबेलनि थाखाय जे रिजार्भेशननि बाथ्रा दङ अट'नमास काउन्सिलानो जा बा 6 शिड्युलनियानो जा बेयाव कुनु कारनाव कनस्टिटिउसना होखानाय जे मोनसे राइट्स एन्ड प्रिभिलेज बियो बन्सित जानो मोना आरो क'क्राझार लकसभा समस्तिया भारत उदांस्रिनि उननिफ्रायनो 75 बोसोर बियो ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ दिनै 2001 सनाव नि सेन्सास पपुलेशननि आधाराव 2002 डिलिमिटेशन एक्ट 2002 बेखौ बिथा खालामनानै 2007 आव मोनसे ड्राफ्ट डिलिमिटेशन रिपर्ट ओंखारदों आरो बे ड्राफ्टआव 14टा एसेम्ब्लि समस्ति बिटिआरनि सिङाव आथिखालाव 9 डिस्ट्रिक्ट आरो मोननै लकसभा सीट क'क्राझार आरो उदालगुरि नाथाय बे 14टा एसेम्ब्लियाव मोनद' रिजार्भ एसटिनि थाखाय लाखिदों आरो क'क्राझार लकसभा समस्तिया जि एसटिनि थाखाय रिजार्भमोन बेखौ आनरिजार्भ डिरिजार्भ खालामनानै बोखांनानै बबेबा लखिमपुराव हरनाय नुदों। दा बेखायनो बर' हारिनि बा ट्राइबेलनि जि मोनसे मेन सेन्टार आरो बे क'क्राझार लकसभा समस्तिया जोंनि मान मर्यादा जोंनि माने फिउचारनि मोनसे समस्ति आरो बर' हारिनिफ्राय जायफोर एमपिफ्रा देरहालांदों क'क्राझारनिफ्रायनो देरहालांदों आरो भारतनि 545 समस्तियाव माने एमपिनि गेजेराव सासे बर' बा ट्राइबेल मानसि थांनानै बेयाव खोथा बाथ्रा बुंहैदों आरो जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि गासै पलिटिकेल कन्स्टिटिउसनेल राइट्सनि बाथ्राखौ बेयाव बुंनाय जादों। दा बेखायनो कुनु कारनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे आनरिजार्भ बा डिरिजार्भ खालामनाय जि ड्राफ्ट बेखौ जों एक्सेप्ट खालामा। गोदानै इलेक्शन कमिशन अफ इन्डिया रुल्स रेगुलेशन नर्म्स कन्डिशन बानायगोन बिनि आधाराव डिलिमिटेशननि जि प्रक्रिया बे आरम्भ जागोन। दा बेयाव जोंनि जिखिनि डाटा तथ्य जों होनांगौ बिथांमोना हियारिं लागोन बिथांमोना साजेसन एडभाइसफोर लागोन बेयाव जोङो होगोन। इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो अलरेडि जों मेम'रेन्डाम होनानै दोनदों भारतनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारनो जों मेम'रेन्डाम होनानै दोनदों जे 6 शिड्युलनि सिङाव थानाय क'क्राझार लकसभा समस्तिया कुनु कारनाव डिरिजार्भ जानो मोना आरो जुदि बिदि जामारोब्ला बिनि थाखाय गणतान्त्रिक शान्तिपुर्ण बेयाव सोमावसारनाय जागोन। 2007-8आवबो जोङो कारिगाव नेशनेल हाइवे जों जथेदोंमोन आरो बेखौ जों गनायनानै लायाखैमोन आरो बे बाराव बे ड्राफ्टखौ जों गनायनानै लाया। दा बेखायनो क'क्राझार आरो उदालगुरि क'क्राझारा बे स्टेटास को बे थाखानांगोन आरो उदालगुरिखौबो रिजार्भ खालामनो थाखाय जोङो दाबि दैखाङो। दा बेखायनो गासै बर'नि माहारियारि आफाद दल संगठन राजखान्थियारि आफाद UPPL BPF आरो जोंनि ओनसोलाव थानाय कंग्रेस आरो BJP बे हान्जाफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ हारिमु आफाद आइजो अनसाय आफाद राइटार्स एकाडेमि आरो जेसेबां आफाद दङ बे गासैबो आफादफोरखौ लानानै फैगौ 7 तारिख जानुवारि 11 बाजियाव 11टा बाजियाव काजलगाव थानाय चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्ला मावफुलियाव बिनि अडिट'रियाम हलाव जोङो नैबे डिलिमिटेशनखौ लानानै गोथौ आरो गुवारै सावरायनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बेबायदिनो जोङो हांख्रायनाय जि लाइजाम बिथांमोननो जोङो दैथायहरदों आरो बेखायनो 7 तारिखआव जोङो मोजां मोनसे डिसिसन लानो हागोन आरो फैबाय थानाय समाव आसाम सरकार भारत सरकार आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ जोङो स्ट्रंलि जों दाबि खालामगोन जे कुनु कारनाव जोङो बेयो कम्प्रमाइज खालामा आरो बेयाव जोङो कुनु कारनाव जों आप्पस खालामनाय नङा बे बाथ्राया स्पष्ट। गोजोन्थों। सेकेन्ड एडिशन क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल गासै बिथिंखौ नोजोर बोनानै लिटारेचार फर पिस एन्ड हारमनि गोजोन आरो गोरोबलायनाय बा खौसेथिनि थाखाय थुनलाइ जि मोनसे क्रिएटिभ जि सृष्टिनि बाथ्रा बेयाव बुंनाय जादों आरो 100 पएम बेयाव फरायनाय गुबुन गुबुन रावारि खन्थाइ आरो खन्थाइगिरिफोर फैगोन
जोंनि ओनसोलनि गागि थुनलाइगिरि खन्थाइगिरिफोर आसामनि आरो गासै भारतनि आरो भारतनिबो बायजोनि फैगोन जों मिथिनायाव दा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे जि सरकार दङ बे काउन्सिल सरकारनि इनिसियेटिभआव जोंनि जि बानजाय आफाद रिसेपसन कमिटि मोनसे दानानै दिनैनिफ्राय बुक फेयारा आरम्भ जादों आरो बे क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलजों लाफानाय जि बुक फेयार बे बुक फेयार बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। बिजाबा जोंनि आंगो लोगो आरो बिजाब फरायनानै बिजाबनि गेजेरजों जोङो गावनि जिउखौ दानो हायो, जों गियान मोननो हायो आरो बिजाब गैयै न'खरा जेरै मोनसे खोमसि थासारिजों साग्लोबसारो दा बेखायनो आङो सानो जे जोङो अरायबो जोंनि जाखांफुनाय फरायसा फरायसुलि जोंनि जायफोर गागि थुनलाइगिरि लिरगिरिफोर दङ बिथांमोननि जायफोर लिरनाय जायफोर सोरजि सृष्टि बेखौ जोङो मोजाङै फरायनांगोन बुजिनांगोन आरो बिजाबखौ जिउनि बयनिख्रुइबो असेसिन लोगो जुदि बानायनानै लानो हायोब्ला जोङो जिउआव जेब्लाबो देरहासार जागोन, गियान मोनगोन आरो सोरां मोनगोन। दा बेखायनो जिहेतु मोनसे सान्थि परिबेस फैबाय, गोजोननि बे मोनसे थासारिखौ जोङो बुहुमनि सुबुंफोरनो मिथिहोनो नाजानायनि मोनसे इनिसियेटिभआ सोलिबाय थादों आरो बे बिथिङाव माहारियारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैखोम जोङो रल लाबोदों आरो सरकारनिफ्रायबो माखासे इनिसियेटिभआ सोलिगासिनो दङ। दा बेखायनो जोंनि ओनसोलाव बेबायदि बिजाब फरायनायनि जुदि मोनसे मुभमेन्ट, जुदि मोनसे आन्दलन जोङो जुदि सृष्टि खालामनो हायोब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिउ दानाय, फरायसा फरायसुलिफोरनि जिउ दानायजों लोगोसे जोंनियाव सोलिनाय जि ड्राग्स जौ जुवानि थासारि, माखासे बेआइनि जिखिनि माने हाबाफारिफोर आरो माखासे एन्टि ससियेल जायफोर माने एक्टिभिटि गुबुन गुबुन समाव जेरैबायदि जानो नागिरदों बेखौ जोङो थारैनो गैया खालामनो हागोन आरो बिजाबनि गेजेरजों मोनसे गोग्गो गोथार समाज जों दानानै लानो हागोन। दा बेखायनो बे बिजाब मेलायाव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो, बे थुनलाइ फोरबोआव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो। जों नुदों जे गुवाहाटि बुक फेयार जागासिनो दङ, बिनि उनाव नर्थ इस्ट बुक फेयार जागोन आरो दिल्ली बा कलकाता बायदियाव दिनै बेंगलि हारि आरो समाजा बिसोर बिजाब फरायनानै मोजां मोनो, थुनलाइ सृष्टि खालामनानै मोजां मोनो। दिनै माराठी लिटारेचारनि बाथ्रा बा नोङो गुबुन गुबुन हिन्दी साहित्यनि बाथ्रा, संस्कृत लिटारेचारा गोजामसिन लिटारेचार बेफोरनि सं दाननानै जोंनि इयुन जोलैया गावबा गावनि जिखिनि रोंगौथिजों बर' थुनलाइ मुलुगखौ बांसिन गोख्रों साबना हामना खालामनाय आरो बांसिन मोजां सृष्टि खालामनायनि थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन, आं बेखौनो खावलायबाय। मोनसे गोब्राब चेलेन्जेस आरो बे मोगा मोगिया दिनैनि नङा। बर' राव, बर' मिडियाम आरो बर' मिडियामजों फरायनायनि अनगायैबो बर' थुनलाइ सृष्टि खालामनाय, बिजाब लिरनानै बिजाब साफायनाय आरो लोगोसे नोङो निउस पेपार वान डे जिखिनि दैलि निउस पेपार जोंहा गुबुन गुबुन बड'लेण्ड रादाब, हायेननि रादाब बा गुबुन गुबुन जोंहा बेबायदि दङमोन आरो दाबो सोलिगासिनो दङ। माखासे दिनै गैया जालांबाय आरो माखासेया दिनै सोलिगासिनो दं। दा जोङो रिडार्सनि अभाब, फरायग्रानि अभाब, जायनि थाखाय सासे लिरगिरिया बेसेबांबा मोनसे खस्थ' खालामनानै सृष्टि खालामनानै गावनि साननाय सानस्रि माहारि आरो समाज दानायनि बाथ्राखौ बेयाव लिरथुमनानै बिजाबखौ साफायखांनायनि उनाव जिखिनि रां रुफा खरसा जायो बे रां रुफा खरसायानो फैफिना इन रिटार्न। फरायग्राफोरनि बेयाव आंखाल, रिडार्सनि आंखाल आरो जायनि थाखाय बिजाब बायनानै फरायग्रानि आंखालनि थाखाय पाब्लिशारफ्राबो बर' बिजाबखौ मालाबा मालाबा साफायनो थाखाय आवगाया, रिक्स लानो बायो आरो लिरगिरिफ्रा खेबसे लिरखांनानै साफायखांनायनि उनाव बिसोरनि गोसोआव मोनसे नार्भासनेस फैयो। दा बे मोगा मोगिनि गेजेरजोंब्लाबो बर' थुनलाइ, बर' बिजाब लिरनाय, बर' माने नोङो निजि थुनलाइ सृष्टि बियो थाबथाबोआखै, बे कन्टिनिउवासलि सोलिगासिनो दङ। दा बेखायनो रिडार्सनि अनजिमाखौ बांहोनांगोन आरो जिखिनि जोंनि बर' फरायसा फरायसुलिफोर दङ जायफोर फरायखांबाय आरो जायफोर स्कुल कलेजाव इउनिभारसिटियाव दङ, जों गासैबो लेभेलाव बिजाब फरायनायनि, बिजाब बायनानै फरायनाय आरो बिजाब फरायनायनि जि हुदा बेखौ बांहोनांगोन। अनलाइनाव जों गासैबो मेटेरियेलखौ मोनोब्लाबो अनलाइनाव फरायनाय आरो नोङो टेक्स्टखौ नोङो फिजिकेलि नों फरायनाय बे गोबां फाराग दङ आरो दिनै अनलाइन सिस्टेमा जेरावबो जादोंब्लाबो बिजाबखौ थोंजोङै नों बायना फरायनायनि
जि मोनसे जोंनि इन्ट्रेस्ट बियो दाबो जोबाखै आरो बे जोबनायनि बाथ्रा गैया बे कन्टिनिउ बाहाल थागोन आरो बेखायनो इयुन जेनेरेसना बिजाबखौ बजबनांगोन आरो बायनानै राइटार्स आरो पाब्लिसारफोरखौबो थुलुंगाखां होनांगोन आं बेखौसो खावलायो।